दिनैनि समाव एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' सारनि जा बुंनाय बाथ्राफोर बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा मोनसेबो दिदोमथि गैया नामा? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। मैं भाबो जे बीपीएफ यूपीपीएल बीजेपी बा बीजेपी यूपीपीएल बीपीएफ रुलिंग और अपोजिशन एकत्रित भावे चुक्तिर स्वार्थत आगबाढ़ी जाओक और बडोलेण्डबासीर जी उन्नयनर जी सपन बा शांतिर जी सपन एटु बास्तव रूपायित करिब लागे। मोर एटु क्लियर एटा बार्ता। दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि मोनसे फेसबुक पेजनि जा पोस्ट शेयार खालामनाय, बे पोस्टनि बाथ्राखौ जोंनि हारिनि गासै रायजो राजाफ्रानो मिथिदोंमोन जे जोंनि हारिनि माखासे गुलाय गुजाय गाज्रि थासारिफोरखौ जों जुदि मोजां लामाजों लाबोनो सानोब्ला, लोगोसे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा सानस्रि सोदोमस्रि जा थांखि, बे थांखिखौ जों जुदि मोगथां महर मोनहोनोब्ला जोंनि ओनसोलाव थाखानाय ओनसोलारि जाखिनि पलिटिकेल हान्जा अर्थात रिजनेल पार्टिसफोर, बैफोर ओनसोलारि हान्जाफोरखौ खौसे जानानै हारि जौगानाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थांखिखौ जाफुंहोनायनि लामायाव आगान सुरनो थाखाय बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों थांनाय साननैसो सिगाङावहाय बिथाङा शेयार खालामनानै गासै जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन। बिथांनि बेफोरबायदि पोस्ट शेयार खालामनायाव जोंनि गासै बर' हारिनि बर' सुबुंफ्रानो गोजोननाय मोन्दों। लोगोसे बिथांनि बेफोरबायदि कमेन्टनि सायाव गोबां रायजो राजाफ्रानो बिखौ थुलुंगानायबो सापर्ट हरदोंमोन। नाथाय दिनैनि समाव आरोबाव गोदानै जों मा खोनानो मोनखो, मा नुनो मोनखो निउस पर्टेलनि गेजेरजों बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिथाङा आरोबाव गोदानै फंनैसो बाथ्रा जों रायजो राजानि गेजेराव निउस पर्टेलनि गेजेरजों शेयार खालामबावदों। बे बाथ्राफोरखौ गोबां रायजो राजाफ्रानो मिथिखाबाय जानांगौ। बे बीपीएफ यूपीपीएल लोगोसे नेशनेल पार्टीजों लोगो जानानै जोंनि बिटिआरनि माखासे दाफुंनो गोनां दफाफोरखौ मावफुंनो हानाय बायदि, लोगोसे जोंनि ओनसोलनि थासारिफोरखौ जौगानाय लामायाव लाबोनो हानाय बायदि खौसे जानानै जोंखौ आगान सुरनो थिनबावदों। बिथांनि बेफोरबायदि जों रायजो राजानि सिगाङाव बेले बेजे बाथ्रा लाबोनायनि सायाव दिनैनि समाव बे बाथ्राखौ जोङो कनफिउज जानानै फैदों। बे कनफिउज बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन, ना बिथाङाबो गुबुन हारिनि पलिटिकेल खैसाराव गब्र'नानै दं नामा? जेरावनोखि दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफ्रानो बिथांनि खुगानिफ्राय माखासे बेले बेजे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनबाय थायो। बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? थारैनो नंमारगौ नामा बिथाङाबो गुबुन हारिनि पलिटिकेल खैसाराव गाब्र'नाय दं नामा? जेरावनोखि बिथाङा बे खैसानिफ्राय उथिखांनो नाजाब्लाबो बिथाङा उथिखांनो हायाखै। बेनि गोरोन्थिया जों रायजो राजानि नङा, बेनि गोरोन्थिया जाबाय गावबा गावनिनो। जुदि बे बाथ्राया जुदि सैथोमारब्ला ओरैबायदि गोथार बे एबसुआ, जेरावनोखि जों गासै बर' माहारियानो बर' हारिनि सिनस्रि होननानै गनायो, बेफोरबायदि जोंनि हारिनि माहारियारि आफादनि सासे आफादगिरि जानानै नोंथाङा नोंथांनि खुगानिफ्राय दिनै मोनसे गाबोन मोनसे गोदान बाथ्रा बुंनानै जों रायजो राजानि गोसोआव मा बाथ्रा फोरमायनो सानदों, मा बाथ्रानि मिनिंखौ सोनो सानदों नोंथाङालाय? नोंथांनि बेफोरबायदि बेले बेजे बाथ्रानि सायाव जों दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। जोङो नेशनेल पार्टीखौ जोंनि बीटीसी हालामाव जों सापर्ट खालामा। मानो खालामा होननानै बुङोब्ला जोंहा न'खरावनो मोननै पार्टी दंखायो। बे मोननै पार्टीयानो जाहैबाय मा? बीपीएफ आरो यूपीपीएल। जेरावनोखि जोंहा दिनैनि समाव न'खरावनो मोननै पार्टी दंखायो, जोङो फैबाय थानाय समाव बा फैबाय थानाय 2025नि जा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जों रायजो राजाफ्रा जों डिसाइड खालामगोन जों बबे मोनसे पार्टीखौ सापर्ट होनानै जोंनि 2025आव सरकार दाफुंनायाव जोङो मदद होगोन। जों बेखौ रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। बे गुबुन पार्टीफोरा जोंनि बीटीसीनि बा जोंनि हारिनि गांनाय उखैनाय दुखु सात जालाखौ जेबो मिथिया, बिसोरो मिथिगौ। बेखायनो जोङो बेफोरबायदि गुबुन पार्टीफोरखौ जोंनि बीटीसी ओनसोलाव बा जोंनि हारिनि गेजेराव जों सापर्ट खालामा, मिथिबाय? दानि जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा गासैबो हमदांजोबनो हाबाय जे गुबुन हारिनि पकेटजों मोसाबाय थाग्रा सानैसो लिडार्सफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ दा समाव जोंनि हारिनि मानसिफोरा जेबो इम्पर्टेन्ट होला, जेबो खोनासंला, मिथिबाय? जानो हागौ बैफोर नेशनेल पार्टिसफोराव जोंनि हारिनिनो माखासे लिडार्सफोर दं, नाथाय बैफोर लिडार्सफोरा बै नेशनेल पार्टीनि रुल्स बायदियै, पार्टीनि सिस्टेम बायदियैसो बिथांमोनाबो खामानि मावलांनांगोन, मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? अब्ला जेरावनोखि जाय गुबुन पार्टीफोरा जोंनि हारिनि दुखु सात जालाखौ जेबोखौनो मिथिया, बेनि समाव जोंनि हारिनि माखासे सानैसो उदैयाव हाथाय गोनां लिडार्सफोरा दिनै सापर्ट हैनो थांगासिनो दङ। लोगोसे
बैसोरो बैफोरबायदि गुबुन हारिनि पार्टिफोरखौ जोंनि BTC ओनसोलाव पलिटिकेल फिल्डआव जायगा होनानै लामा एवस्रां लाबोगासिनो दङ। बेसे दुखुनांथाव बेसे लाजिथावना बेफोर बाथ्राफोरा। जेरावनोखि बैफोरबायदि लिडार्सफोरा गावबा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गुबुननि पार्टिखौ दिनैयो फोसाबहैगासिनो दङ। आरो हायोबा नोंथांमोना निजिनि न'खरावनो मोननै पार्टी दङ BPF आरो UPPL। बे मोननै न'खरनि पार्टीखौनो नोंथांमोना फोसाबनानै गोजौ फारसे दावगाहोनाय खामानियाव नोंथांमोना मानो नांथाबाखै? सियारनि पावारखौ मोननो लुबैबाल' जानाय नङा, गावनि इमेजखौ बबेबा मोनसे गुबुन पार्टीजों थानानै जों रायजो राजानि गेजेराव हाइलाइट खालामनो नाजाबाल' जानाय नङा। जेरावनोखि जों दिनैनि समाव नुनो मोनो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि हारिनि बै सानैसो लिडार्सफोरा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गावनि इमेजखौ पलिटिकेल केरियारनि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेराव हाइलाइट खालामनो थाखायल' बिथांमोना पलिटिकेल पार्टिसफोराव जयेन जानानै दिनैयो खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे बैफोर सानै साथामसो उदैयाव हाथाय गोनां जोंनि हारिनि लिडार्सफोरखौ जोंनि हारिनि सुबुंफोरा दिनैयो रावबो मिथिनो बाखि गैला। सोरबायदि लिडारनि उदैया हाथाय गोनां उदै, जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरा दिनैयो बैसोरनि महर मुस्रिखौ रोखा रोखा सिनायनानै लाजोबखाबाय। बेखायनो जोङो बेफोरबायदि गुबुन पार्टिफोरखौ जोंनि BTC ओनसोलाव बा जोंनि हारिनि गेजेराव जों सापर्ट खालामा। मिथिबाय? नांगौ जायोब्ला जोंहा न'खरावनो मोननै पार्टी दं, BPF आरो UPPL। बे मोननै पार्टीनि गेजेरावनो जों बबे मोनसे पार्टीखौ सापर्ट होनांगौ बेनि सायाव जों रायजो राजाफ्रा थांखि लानानै डिसाइड खालामनानै जों फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थियाव जों सापर्ट खालामनानै BTC सरकार खुंथाय गोहोखौ लाबोनायाव जों मदद खालामगोन। दिनैनि समाव जों रायजो राजानि एसे गोरोन्थिनि थाखाय गासै रायजो राजाफ्रानो भुगिनांगौ जानानै फैबाय। लोगोसे दिनैनि समाव बेफोरबायदि भुगिनांनाय लामाखौ गासै रायजो राजाफ्रानो लुबैला बा नागिरला। बेखायनो दिनैनि समाव रायजो राजाफ्रा मोनसे थांखि लादों, बयबो थांखि लादों, बेयो रोखा आरो थार बाथ्रा। बे थांखियानो जाहैबाय मा, जे जोङो जोंनि थाखानाय जा ओनसोलारि हानजा बा जोंनि न'खरनि जा मोननै हानजा UPPL आरो BPF, बे UPPL आरो BPF मोननै हानजानि गेजेराव जों दिनैनि समाव बबे मोनसे पार्टीखौ सापर्ट होयोब्ला एसेब्लाबो जोङो रेहाय मोनगोन, रैखा मोनगोन, एसेब्लाबो जोंनि ओनसोलखौ जोङो मोजां थासारियाव लाबोनो हागोन, बेनि सायाव गासै रायजो राजाफ्रानो दिनै नोजोर होनानै दोनखाजोब्बाय। लोगोसे दिनैनि समाव रायजो राजाफ्रा मोनसे थांखि लादों मा, जे फैबाय थानाय 2025आव बे BPF पार्टीखौ बा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ देरहासार खालामनानै फैबाय थानाय 2025नि जा BTC इलेक्सन बिसायख'थि, बेवहाय BPF पार्टीखौ BTC सरकार सालायनाय पावारखौ गासै रायजो राजाफोरा BPF पार्टीनो भट होनानै देरहासार होनो थांगासिनो दङ। बे बाथ्राया रोखा। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।